गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि बिथां मानगोनां मोगथां फंबाय जार्नालिस्टनिसिम साबायखर बावग्रोदों। मानो होनबा बिथांनि नाजानायावनो बा बिथांनि हेफाजाब होनायावनो गाबोननि मोनसे मेहेरगोनां बा ओंथिगोनां हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो सारा बुहुम एबा भारतनि मानसिफोरनो जे मिन्थिहोनो थांगासिनो दङ। दा जोंहा गाबोन 1 नं हारसावारि 2 नं हारसावारि हलिपारा लांदांपारा बे ओनसोलाव जोङो मोनसे बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा जोङो गायसंनानै लानाय जादों। आरो बै हाबाफारि एबा बे मुसुखाया जोंनिया दिनै फैयै फैयै कमप्लिट जाबाय एबा जाफुंसार जाबाय। बै जाफुंसारनाय बा बे हाबाफारियावनो बे हाबाफारिखौ जोङो बेखेवनाय हाबाफारि स्पेसियेलि बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो गाबोन रबिबार 3 जुलाइ बे समाव जोङो बेखेवनो लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो बे ददब्रै गामिनि ओनसोलनि माखासे डिफेन्सआव मावग्रा साख्रियाल बिथांमोननि नाजानायाव बा हेफाजाबजों आरो माखासे जोंनि एरियानि माखासे इन्टेलेक्सुयेल बा मेलेमजिबि बा बिजनेसमेनफोर बिसोरनि अननायाव जोङो गाबोन गाजा गोमजायैनो जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। आरो बेवहायनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि एबा 1 नं 2 नं हारसावारि हलिपारा आरो लांदांपारानि ओनसोलनि दाख्लैसो मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय आरो ओइचएसआव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय आरो जोंनिनो ओनसोलनि डक्टर मिलि बसुमतारी MBBS बिनानावखौ जोङो बरायनो आखायाव लादों। आरो जोंहा बेवहाय गिबि हाबाफारि बायदियै दङ गाबोन जोंहा बे जोंनि गोथार मोनसे बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाया जोंहा 9 बाजिनिफ्रायनो जागोन। आरो बेवहाय जोङो गाहाय आलासि महरै फैगोन जोंनि BTCनि सासे सेक्रेटारि जोंहा नरेन चन्द्र बसुमतारी सारा बाहागो लाफैगोन। आरो जों बेवहाय जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि आदा बिदा गेदेर राजु कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो एपइन्टेड स्पिकार एबा बुंथिगिरि हिसाबै जोङो थिनानै दोनदों। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां दं। जोंहा फनिन्दा बिजनि डिस्ट्रिक्ट UPPLनि प्रेसिडेन्ट बिदा गेदेराबो फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा रिसर्स पार्सन PH कलेजनि बिथां सार बाबुराम बसुमतारियाबो जोंजों बाहागो लाफैगोन। दा बेनिखायनो आङो दा खावलायनो सानदों नैबे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलनि गेजेरजों गाबोन जाहाथे जोंनि बे ओनसोलनि खाथियाव थानाय बा गामि बा रायजो राजा बिथांमोनखौबो जाहाथे लोब लोब जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लायो बेखौ खावलायनाय थाबाय। आरो आङो बार आङो बे निउस चेनेलनि गेजेरजों आं साबायखर बावनो लुबैदों। मानो होनबा बे जोंनि ओनसोलनि जायफोर जोंखौ हेफाजाब होग्रा डिफेन्सआव मावग्रा स्पेसियेलि मिलिटारिफोर बिथांमोनहा गोजानाव दंहैजोबो। बिथांमोनखौ नैबे निउस चेनेलनि गेजेरजों आं फोरमायदों। बिथांमोननि हेफाजाब आरो अनसायनायजोंनो दिनै जोंनि बे गिदिर हाबाफारिया जोंहा जाफुंसारनायनि लामायाव दा अलमस्ट जोंहा प्रिपारेसना जागासिनो आरो बियो जाफुंनोबो थांगासिनो दङ। बेनिखायनो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो दा ओनसोलनि जोंनि बे ददब्रै गामिनि बिथांमोनखौबो जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय जोङो खावलायबाय। आरो बेवहाय जोङो बे हाबाफारिखौ स्पेसियेलि जोङो 1 नं 2 नं हारसावारि आरो हलिपारा लांदांपारा आरो बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनिनो जोंहा मुसुखाखौ जोथोन लानो एबा आबोर खालामनो थाखाय दानानै दोनजानाय जोथोन आफाद आरो बेवहायनो जोंनि ओनसोलाव समाजनि आरो सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय अनसाय आफाद दङ बे बिथांमोननि। आरो बेवहायनो जोंहा श्री श्री आफा गणेश मन्दिर कमिटि बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो नैबे गोथार मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारिया जयैनो जों कलाबरेसनै जोङो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो बा मावफुंनो जोङो सिगांदों आरो बियो जानायनिबो लामायाव। दा बेनिखायनो आङो बेखिनिखौनो बुंनाय जाबाय। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो जिसेआव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो जिसेनि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।